फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। नोंथांमोनखौ आंनि बे बड'फा बड' इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। दिनैनि गिबि निउस लेटेस्ट निउस आपडेट जानानै दङ। हिमन्त बिश्व शर्माया मैया टुइटारनि गेजेरजों फोरमायदों मैयानि दिनाव 210 सुबुंखौ हगारना होनाय जादों। डिसचार्ज दा गासै दङ मा टटेल दङ 6,646 दंमोन आरो हगारना होनाय जादों 4,247 आरो एक्टिभ दं 2,387 आरो थैदों 9 जन आरो माइग्रेट दं 3। बेखौ आरो बेनि उनाव होदों मा बेखौ होदोंमोन 6:55 PM आव जुननि 24 खालि आरो बेनि उनाव हरनि गेजेराव होदों हरनि 11:40 PM आव होदों मा 273 निउ कर'ना पजिटिभ मोनदों होननानै आसामा बुंदों। गुवाहाटी सिटी एल'न हाजार टाइम फर आस टु फल' लकडाउन टटेल केसेस जादों गासै 6,919 आरो डिसचार्ज माने हगारना होनाय जादों 4,247 आरो एक्टिभ दं 2,660 डेथआ दं 9 आरो माइग्रेटआ दङ 3। बेखिनियानो दं। बेनि उनाव दं जोंहा भुटान। भुटान हादरा आसामाव फैनाय रेकर्ड खेदों होननानै गोबां आसामनि सुबुं बा बाक्सा उदालगुरिनि मानसिफोरा भुटान हादरखौ रागा जोंनायजों खुद्रिखांनाय फोरमायदोंमोन। नाथाय भुटान हादरा फिननाय हरदों दि बान्दोखौ साफा खालामनायनि थाखायसो जों दैखौ हरनो हायाखैमोन होनना बिथांमोना बुंहरदों। बेनि उनाव 30 जुलाइसिम अखाया सोलिबाय थागोन होननानै नर्थ इस्टआव सोलिबाय थागोन होननानै बोथोर बिगियानफोरा बुंदों। जुलाइसिम अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय, नागालेण्ड, त्रिपुरा, वेस्ट बेंगल, सिक्किम, मणिपुर आरो मिज'रामाव अखा हाबाय थागोन होनना बोथोर बिगियाना बुंदों। बेनि उनाव आसाम इउनिभार्सिटिनि PG UGS सेमिस्टार एग्जामिनेशन केन्सेल जाबाय होननानै फोरमायदों। दिनैनि भिडिअ' एखेनोसै, गोजोन्थों।